खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय जेराव बिसिडिसिनि मासिगिरिखौ आइजो मासिगिरि होनायनि थाखाय बे पार्टीजों पार्टी सोमजिदों दुंहाव थासारि महनपुर बिसिडिसिआव बिसिडिसिनि मासिगिरि महरै आइजोखौ होनायनि थाखाय प्राइमारिखौ सावदों जेराव रोजा रोजा रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै आइजो चेयारमेनखौ नाङा होनना गोख्रोङै बाथ्रा बुंथिदों लोगोसे प्राइमारियाव दोननाय माखासे बिपि पार्टीनि फ्लेग आरो माखासे मुवा बेसादफोरखौ सावनानै सिलिंखार खालामदों। गसाइगाव पुलिस थानायाव लाट मण्डल रहितस नार्जारिनि हेंथायै गसर थिसनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सार्कोल मावख'आव गोदानै रां जाख्ल'नायनि अजद सोराङाव फैदों जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिदों। मावख'नि सासे लाट मण्डल जायनि सिनायथिखौ रहितस नार्जारि होनना मिथिनो मोन्दों बिथांनि सायाव हा रेबगान्थिखौ लानानै गोबां बेले बेजे थगायनाय खामानिफोरनि अजद थिखांदों। अजद होनाय बायदिब्ला बे जेंनाया 2 नं बोरिसाथाम गामिनि थागिबि रुंसारि मुजिबुर रहमाननि मोनसे हा खोन्दोनि सायाव जादों। मुजिबुर रहमाननि थैनायनि उनाव बिथांनि आयेनारि उनमोनगिरिफ्रा हाखौ मोननांगौमोन नाथाय लाट मण्डल रहितसआ पाट्टा होनायनि मुङाव सहि लानानैनो हाखौ बमराबिल गामिनि थागिबि शाहजान आली आरो शहदत आलीनो फाव फान्दायनानै नामजारि खालामनानै होदों। अजद होगिरिफ्रा बुंबावदों दि बिसोरनि सागानफोरखौ सोलो आरो थगायनायनि गेजेरजों लानाय जादोंमोन। जाथायखौ लानानै गसाइगाव कर्टआव केस होनाय जादोंमोनब्लाबो थार बिजिरनायखौ मोनैलाय दिनै लाट मण्डल आरो फाव फान्दायनानै हा लाग्रा शाहजान शहदत आली आरो बिथांमोननि मुङै गसाइगाव पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जायो। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिसि सोरखारखौ बेनि सायाव हा लानो खावलायहरदों सैनांनाय सुबुंफोरा। आसाम सोरखारा साख्रिआवलाफोर आरो बिसोरनि नखरफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां फोसावदों। रायजोनि गिबि मन्थ्रिया थांनाय सानखालि केबिनेटआव बुंनाय बायदिब्ला अख्रां जाब्रबथायाव जिउ गोमायोब्ला रायजोनि साख्रिआवलानि नखरा 2 कौटि रां मोनगोन। जाब्रबथायाव थैयोब्ला एबा आबुङै बेंगुरा जायोब्ला 1 कौटि रां होनाय जागोन। जाब्रबथायाव खावसे बेंगुरा जायोब्ला 80 लाख रां होनाय जागोन। मिथिंगायारि एबा सरासनस्रा थैयोब्ला नखरनो 10 लाख रां होनाय जागोन। हादोरसा सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय लाथिख' बेसेननि बीमा मावथांखि गिबि मन्थ्रिया जागायदों जायनि गेजेरजों बेफोर रांफोरखौ मोननो हागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। बजालि पुलिसनि मोनसे हानजाया खालामनाय मोनसे अपारेशनाव मैनुद्दिन मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। बेजों लोगोसे पुलिसआ बिथांनिफ्राय सन्देह गोनां हिर'इन गोनां गं 12 प्लास्टिकनि कन्टेनारफोरखौ जब्द खालामनो हादों जेराव जब्द खालामजानाय बेसादफोरनि लिरथाया गासै 16 ग्रामसो जागोन। गुबुन मोनसे अपारेशनाव हानजायानो साहिदुल इस्लाम मुंनि गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिखौबो खानो हादों जेराव बिथांनिफ्राय सन्देह गोनां हिर'इन गासै गं 13 प्लास्टिकनि कन्टेनार बोखांनो हादों। हमजानाय सानैबो फालांगिरिफोरखौ बबिनिपुर पुलिस थानायाव बजालि पुलिसआ सोंथि खालामगासिनो दं होनना मिथि मोन्दों। अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रुंसारि सुबुंसा मुसाहारिखौ जोबथा बिदाय होबाय। डिमाकुसियाव दिनै गोबां रायजो राजा मेलेमजिबि थुनलाइ सिबियारि गेदेमाफोरा बाहागो लादों। बिसि अनसुमै खाख्लारि मुसाहारि फिसाजो अनसुलि सिबेता मुसाहारि गोबां बाय बाहागिरिफोरखौ बिथां गेदेमाया नागारनानै थाङो। मिरु थुनलाइ आफाद जिल्ला एबसु डिमाकुसि एबसु गुदि बर' थुनलाइ आफाद डिमाकुसि बाथौ बियाब गेलेमु आफाद डिमाकुसि जौगाहां आफाद चेम्बार्स अफ कमार्स डिमाकुसि शेखार शंकर जयदेव हायार सेकेन्डारि स्कुल UN एकाडेमि UN ब्रह्म हाई स्कुल पश्चिम पाटला बायदि आफादफोरजों लोगोसे फरायसाफोराबो बिथांनि जोबथा बिदायखौ मान बावो। मख'जाथि जोबथा हां बोनाय समसिम बिथाङा फोरोंगिरिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादाव खामानि मावबाय दंमोन। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया रुंसारि मुसाहारिनि जोबथा बिदाय होनाय समाव बाहागो लायो। क'क्राझार सहरनि गेजेराव सुबुंफोर हान्थिग्रा फुटपाथ गेजेराव गणेश मुसुखा लुनो नागिरनायनि सायाव सासे गागि खौरांगिरि प्रितम ब्रह्म चौधुरिया फेसबुकआव ओरैबायदि पस्ट खालामदों। गावनि पस्टनि गेजेरजों सुबुं थावनिनि गेजेराव आरजाथावै मुसुखा लुनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै ओरैबायदि फोरमायदों दि क'क्राझारनि सासे गागि खौरांगिरि प्रितम ब्रह्म चौधुरिया
बिथाङा लिरदों क'क्राझारनि लायन्स क्लाबा क'क्राझार जेडी र'डआव थानाय प्रगति भवननि साखाथियाव थानाय शहीद बेदीनि खाथि फुटपाथनि लामानि सेराव थानाय हाखौ दखल खालामनानै गंसे गणेश मुसुखा बानायनो थांगासिनो। नाथाय बेयो मोनसे गोब्राब सोंलु सिखांदों। मोनसे मुखुब सुबुंफोरनि थांलाय फैलाय हान्थामेलानि लामा फुटपाथावनो गंसे मन्दिर माबोरै लुनो हायो? साननैसो सिगां कमिटिया बेनि अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय बिटिसिनि इएम मनमोहन ब्रह्मखौ हांख्रायनानै बेनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनजेनबाय। बेफोरबादि दखल खालामनाया थाबायग्रा सुबुंफोरनि थांलाय फैलायखौ होबथानायनि अनगायैबो सुबुं थावनि शहीद बेदी मोननैनिबो गोथारथिखौ नेवसिनाय जादों। फोथायनाय आरो सिबिनाया गमामायै गावारि आरो सन्माननि गेजेरजों जानो नांगौ। नाथाय फोथायनायनि एबा सिबिनायनि मुङाव मोनबो हाबाया सुबुं रैखाथि, नोगोरारि आब्रुथि एबा रायजोआरि सम्पथिफोरखौ आघात होनानै जानो नाङा। गोबां लांदां आरो आरजाथाव जायगाफोर दं जेराव बेबादि मन्दिरखौ रायजो राजाफोरनि जेबो जेंना खालामा लासेनो मान होनानै लुनो हायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।